फाग्ला बेसे फैदों ओमफ्राय बिदिदा बै माबायासो नङा जानो इनिखौ बै पिंकि मारासो गानना बे एन्जरनिया दहाय आं इनि भिडिअखौ नायदोंमोन बोरैबा थारमोन Sana nama? Ay. itu bukan रोङाना इसोर मेगननि गावनांगौरा ना ओइ मेगननि गावनाया जोंना जाया नै खेला जायोब्रा रोङाना इसोरो बिदा Opi. Palu gak? Palu kan dong jano. Nah, ada beda lo. Slow motion खालामना होलाय खा मेगन मुस्लिबलायनाय क्लास खै जालायनाय ना ओइ ना Trời ơi, hả? Không sao mà nè. Kemana? Kemana? हाथाय फुना नारें जानोबा खैजा हाथाया Anh chưa phật cái đó. हाथायखौ गोबाव लाखिखानांगौ सप्तानैसो जालायनाय मानसिना हाथाय गैखाया बुंनो हाया होनबाल'सो थानो हायाना गैखाया हाथाया माराम खाहोलायनांगौ दा लबखौ मोनबाय ना नैसिना रियेल बादि बोरै बानायनाय जिखौ नारें गोखै गोखै हेलो हाँ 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 जा रहे हाँ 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 बस फाफेल घुरी थ' थांना फैनोसै आयौ बिदि जायगायाव सहैनांगौ अ मोनखो आयौ नांगौ भिडिअखौ वाट्सएपआव हरब्रा अजों मा खोन्थानांगौब्रा जानाया खेला संख्रि बाहाखौनो जाबाय थोलाय बदियासो माथो गोरलै लाबोदो गोरलै गोजाखा बिसोर राबावनाय अयौ नायनांगौ ओंख्रि लाबोदो नों ओइथिंखौ है बिथिं मोजां नङा बेगर गोजा थोद लेबुर बेगर गैया बैनिखौलाय गोथै मोनजालायनायबावसो मुग्राब्ला नुयोमा हा मा मोदांखो माबा खोनसे नायथिं बदाखौसो आयौ संख्रि गोजा संख्रि गोजा गोबाब गोखै थागद नांगोनलै बेखौ जानोबा हिन्जावफोरा खिन्थु गोगोम जाखायो गोखै बुस्थु
हिनजावफोरजों हाया आरो गोखै जानायाव मा फ्रि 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 ओंखायनोथ' हिनजावफ्रालाय हाखायो दा आखिन जानाय बायदिसो नुयो उम उल्थासो नुयो साला सोरबायदि नुखायो जाबाय दे